बाय खन्थाइ आवरायनो थाखाय सिगां मायावब्ला गोरोन्थि जालांदोंब्ला गोरोन्थि जालांदोंब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय खन्थाइनि मुं मोजां मोननाया हायनामुलिनि थफ्लासो आसारनि सान्दुं खुदुमनायाबो जेबोआनो आगान थाया नाङा नोंनो मुखा गाननो गोजाननिफ्राय हिराबादि मोदानखायो जारौ गुस्थिनि मिनिहां मिनिनाय हायना सारफावनाय मेगन थाइनैनि इसारा आरो दि बेसेबां समायबावो आइ लावज्रि आसिनि एज्रिदनाय खान्दा खान्दा जि गाननानै गाहे गुहे थाबायनायाव बे आंनि मेगननि निजोरा सिखो बायदि बागथाबो नोंखौल' बामनो मोनदोंमोन आं माब्लाबाबो गेदेर देखोन देरबाय नोंलाय आंनि सिफुंनि सुनाय खाम दामनायाव बागुरुम्बा मोसाखावरिया नोंनोमोन नङा दे ना गुरनाय मैगं खानाय नाङा गायनाय फुनाय खननाय खनसायनाय ओंखाम थफ्ला रुजुननाय सि दानाय आथालाव सैनानै आजोरोजे बेसे समायबाय गोलाव लामाजों थाबायनाया थुदो दिनै आंनि गन्द्रायाव आरो बेसे गोबाव नेनानै थाबावगोन फागुन थांबाय बैसाग बारलांबाय हालो दैलो आन्थोर जयै बेसे बोथोर बाबेनलांबाय नोंखौ मोजां मोननाया सिरि सिरि बैसोआ जेबो रेगा थाया सना नोंनि थाबायनाय लामायाव नंबायसो हायनामुलि फबनानै असे खालामथारनोसै जेरावखि थाङा थाया मानो नोंखौल' लोगो मोनो मानोना नोजोर जासे नोंनावल' थि थि